खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गिबियावनो गुरै खावलायहरनाय थाग्रोखाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होननानै मानो होनोबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड दङ अब्ला नोंथांमोना गासिबो 20,000 रां मोननो हायो दै नाथायबा मोनसे कन्डिशनावसो नोंथांमोना 20,000 रांखौ मोननो हागोन दा बेनिखायनो मा कन्डिशनाव नोंथांमोना 20,000 रांखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो माबोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरनि बागैबो आङो आबुङै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियावनो आरोबाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार स्किमफोरनि बागै बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो नोंथांमोननिसिम आं गिबियावनो स्किमनि नामखौ खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना नायनो हागोन स्किमनि नामा जाहैबाय जोंहा बेयो नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम बेयो जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो स्किम दै बेयो जोंहा आसाम स्टेटनि बेयो स्किम नङा माने जोंहा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम जाहैबाय दा बेहाय जोंहा माखासे डिटेल्स होनाय दङ आं बेफोरनि बागैथ' खोन्थाहरगोनानोखा आं गिबियावनो बेनिफिट्सनि बागै खोन्थाहरग्रोनोसै जेनेबा जायफोर नोंथांमोना रेशन कार्डआथ' दङ नाथायबा सोरबादि मानसिया मोननो हायो बेखौथ' मिथिनाया जोबोद नोंथांमोननि थाखाय गोनांथार दा बेहाय नायनो हागोन नोंथांमोना 20,000 रांखौ नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफ्रा मोनगोन नाथायबा मोनसे कन्डिशन होनाय दङ बेनो जाहैबाय जेनेबा जायफोर बेहाय बुंदों आरो नैबेखौ नोंथांमोना एसे मोजाङै फरायना नायबा मिथिनो हागोन नैबे गाहायनिखौ डाइरेक्ट नोंथांमोना थोंजोङै फरायबानो मिथिनो हागोन डेट अफ ब्रेड विनार होननानै बेहाय बुंदों आरो ब्रेड विनारनि मिनिङा जाहैबाय बेयो जोंहा बर'आव बुंनो थाङोबा बेयो रां खामायग्रा जेनेबा न'खरनि गाहाय जाय रां खामायो बियो जुदि थैनानै थाङोबा रुंसारि जायोबा अब्ला बिथांनि माबायाव नोंथांमोना न'खरा माने 20,000 रांखौ बेहाय मोननो हागोन ना जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड दङबा दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिनो मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय जोंहा माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनाय दङ दा माबायदि जानांगोन बेखौ खोन्थाहरनो सानदों गासिबो भारतनि मानसियानो बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोननो नाथायबा बिल' पभार्टि लाइन एबा बिपिएल कार्ड थानाय जानांगोन माने रेशन कार्डआ नोंथांमोना थानाय जानांगोन बिनिफ्राय ब्रेड विनार माने प्राइमारि ब्रेड विनार माने न'खरनि गाहाय जाय रां खामायग्रा बिथाङा जुदि रुंसारि जायोबासो नोंथांमोना फेमिलिया मोननो हागोन आरो बे फैसाखौ दा बिनिफ्राय बेहाय जोंहा माखासे बैसोनि खोथाबो बुंनाय दङ 18 बोसोरनिफ्राय लानानै 60 बोसोरनि सिंनिया जुदि सोरबा न'खरनि जेनेबा बे रां खामायग्रा सुबुङा थैयोबा जेनेबा ब्रेड विनारा थैयोबा अब्ला मोननो हागोन आरो बैसोआ बिथांनि जेनेबा थैनाय मानसिना हमना ला सोरबा 25 बोसोरबो जानो हागौ जायखिजाया बे बुंदों आरो 18 बोसोरनिफ्राय लानानै 60 बोसोरनि सिंनिया जायफोर माने गुबै रां खामायग्रामोन न'खराव बिथाङा जुदि रुंसारि जायोबा जायखिजाया कन्डिशनाव बिथाङा जेनेबा रुंसारि जानानै थाङोबा नोंथांमोना न'खरा माने फैसा मोननो हागोन आरो 20,000 रां बे स्किमनि जोहै दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ सोर मानसिया मोननो हायो दानिया फैदो जोंहा एप्लिकेसन प्रसेसखौ आं एसे खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेखौ अफलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो आरो नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामबा एसे माने माबा माबि खालामनायावनो एसे फैसा थांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै एसे साबसिन जागोन दा नोंथांमोना अनलाइनखौ बहा खालामहैनांगौनो बेखौ बेहाय लिरनानै होखादों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन उमां एपनि जोहैबो नोंथांमोना बे स्किमनि जोहै बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों उमां एपखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो जानांगौ जायफोर नोंथांमोना मिथियाबा बे उमां एपनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांनानै एप्लाइखौ खालामहैनो हागोन दै अनलाइनैनो अफलाइन एप्लाइ खालामनायखौबो आं एसे खोन्थाहरनो सानदों नैबे जोंहा गाइडलाइन्स माखासे होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आरो बेहायनो नोंथांमोना फर्मखौबो मोननो हागोन फर्मखौ बहानिफ्राय मोननो हागोन बेखौ होनानै दोनखादों नोंथांमोना नायनो हागोन डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसार बिनिफ्राय नोंथांमोना बे माबाखौ फर्मखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों फ्रि अफ कस्ट माने फ्रियाव नोंथांमोना बे फर्मखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना अफलाइन नालाय बेखौथ' नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन बहा साबमिट खालामनांगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया दानिया मा डकुमेन्ट्स नांगौ जोङो एप्लाइ खालामनाय समाव बेखौ खोन्थाहरनो सानदों ब्रेड विनार माने जोंहा रां खामायग्रा जाय न'खरनि गेदेमा बेखौ बेहाय बुंनाय जादों आरो माने न'खरनि जाय माने न'खराव जाय माने रां खामायग्रा बेखौनो माने ब्रेड विनार होनना बुंनाय जायो आरो गाहायखौ दा बेहाय बिथांनि मा नांगौनो जेनेबा न'खरनि गाहाया जेनेबा जाय रां खामायग्रा बिथाङा रुंसारि जानानै थांबायबा बिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि डेथ सार्टिफिकेटखौ नांगोन प्रुफ अफ आइडेन्टिटि माने आइडेन्टिटि कार्ड बिथांनि नांगोन प्रुफ अफ एड्रेस नांगोन ना एड्रेस थानाय डकुमेन्ट्सखौ होनांगोन नोंथांमोना बिनिफ्राय बिपिएल कार्ड माने नोंथांमोना रेशन कार्ड न'खरनिखौ होनो नांगोन फेमिलि आइडि एबा मेम्बार आइडिखौ नोंथांमोना
होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों बेनिफ्राय जेनेबा नोंथाङाथ' बे सिगांनि आं जाखिनि डकुमेन्ट्स खोन्थाबाय बे जाहैबाय जोंहा रुंसारि जानाय बिथांनिखौ नांगौ दानिया फैदो जोंहा फेमिलि मेम्बारनिबो नांगौ आरो फेमिलि मेम्बार दा बे फेमिलि मेम्बारनि आइडेन्टिटि प्रुफ होनांगोन एड्रेस प्रुफ होनांगोन बैसोनि प्रुफ नोंथांमोना होनो नांगोन जेनेबा न'खरनि सासे फेमिलि मेम्बारनि माबाखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो बे आइडेन्टिटि प्रुफ एड्रेस एजखौ होनांगोन फेमिलि आइडि बिनिफ्राय आदारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना होनो नांगोननो पस्ट अफिस एकाउन्टखौबो नोंथांमोना होनो हागोन बै पस्ट पेमेन्ट एकाउन्टआ बिनि जोहैबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नाथायबा एकाउन्टआ आदारजों लिंक थानाय जानांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय फेमिलि न'खरनि बे फेमिलिनि नोंथांनियाव पासपर्ट साइज फट'ग्राफ थानांगोन जेनेबा न'खरनि सासे जाय माने सासे मानसिनि गाहायनिखौ नोंथांमोना माबाखौ होबानो जाबाय आरो बेहाय डिटेल्सखौ होबानो जाबाय पासपर्ट साइज फट'ग्राफखौ होबानो जाबाय सासेनिखौल' बेहाय बुंदों दै दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय दा बेहाय माखासे नोंथांमोना कुइसनफोर सोंनांगौ माबाफोर जेनेबा बुजियाखैबा नोंथांमोना आरोबाव माने एसे बेहाय नायफैनो हागोन आरो माखासे बेहाय फुरा डिटेल्सै बेहाय बिजिरनानै खोन्थादों सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन बेफोरनि बागै फेमिलि आइडिया मा बेफोरखौ नोंथांमोना बहा मोननो हागोन बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन फेमिलि आइडि एबा मेम्बार आइडिखौ नोंथांमोना बिपिएल कार्डआवनो मोननो हायो रेशन कार्डआवनो जोंहा फेमिलि आइडिया थायो दै दा बेखौ बेहाय नायफैबानो जाबाय जेनेबा सोरबा सोंनो हागौना फेमिलि आइडिया बहा मोनो बहा मोनगोन बहा थायो बेफोरखौ जेनेबा डकुमेन्ट्स मोनो नामा बेफोरबायदि नोंथांमोना सानलायलांगोन दा बेनिखायनो बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आं नोंथांमोननि थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना जायफोर बेबादि इलिजिबोल जानानै दङबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामना लाबोनो जाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार आरो लाइक खालामबानो जाबाय आरो बेबादिनो नोंथांमोना स्किमनि भिडिअखौ मोननो थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय गोजोन्थों